दिनै गसाइगाव साब डिभिजनेल एग्रिकालचार अफिसावहाय बे अफिसनि अफिसारजों लोगोसे जों साफ्रोमबो ज' थानानै MIDS नि आन्डाराव जोङो जाय बिथांमोनहा आलु गायग्रा आबादारि बिथांमोननो स्पेसियेलि बेखौ राननाय जादों आरो दिनैनि राननाया जोङो गुबुन गुबुन एलेकायाव जों रानखांबाय दिनै फरेस्ट एलेकानिखौ राननाय जादों आरो आं मिजिं थिदों जोंनि आबादारि बिथांमोनहा नैबे आलुनि जि जोलै बेखौ लांनानै बिथांमोनहा गायहैगोन आरो बिथांमोना जाहाथे गायनायनि नामाव खालि गायाबालानो बेखौ जाहाथे मोजां जत्न लानानै गायनानै मोजाङैनो बेखौ जाहाथे प्रडाक्ट खालामनो हायो आलु दिहुननो हायो बिनि थाखाय जोङो बिथांमोनजोंबो सावरायनाय जादों आरो बिथांमोना गोसो गुदुं आबादारि बिथांमोना फैबाय थानाय समाव नैबे आलुखौ गायनानै जाहाथे मोजाङैनो बिथांमोना मोननो हानायजों लोगोसेयै न'खराव जाहाथे बेजोंनो मोनसे सोलिनो हानाय रोखोमै अबस्था जायो बिनि थाखाय बिथांमोनजोंबो जों सावरायबाय आरो बेयो सरकारनि जोबोद मोजां मोनसे स्किम दा फैगासिनो दङ आरो आलु जोलैया फैबावगोन दा दिनै गोबां माखासे जोंनि आबादारि बिथांमोना फैबाय जाय बिथांमोना फैयाखै एबा दिनैहाय आलुआ सफैजोबाखै बिथांमोनखौ लेंहरनानै हरनायनि हाबाफारिखौ लादों आरो जोंनि एग्रिकालचार अफिसार बिथाङा सिगां समावबो BCDC नि TCLC नि चेयारमेन बिथांमोननोबो हरदों आरो जायफ्रा प्रग्रेसिभ फार्मार बिथांमोननोबो हरनाय जादों जायनो जेरैबायदि नांगौ बेखौ हरबाय थानाय जादों आं मिजिंथिदों जे जोंनि बिभागीय कर्तृपक्ष बिथांमोना लिस्ट लादों सोर बबे एरियानि आबादारिफ्रा बेसेबां मा रोखोम मावो दा बे रोखोमैनो बे हाबाफारिखौ लालांबाय थानाय जादों आरो दिनै मोजांथार मोनसे हाबाफारिनि गेजेरजों जों बे आलु जोलै राननाय हाबाफारिखौ बेवहाय लादों आरो साफ्रोमबो जोंनि आबादारि बिथांमोनहा गोजोननाय फोरमायदों।